हेल' लोगोफोर, जों दा मोनसे जायगायाव थांगासिनो आरोना। एबसुनि कनफारेन्स जादों 28थि बोसोरसालिया जथुमा के माने सापागुरि कक्लाबारि जोंनि माबानि आरोना। मोनैहां जाबायमोन बेखिनियाव भइस दाबिंसो होनो गोनां जाबाय। आं मार खस्थ' जादों आरोना, जेनेबा बेयाव भिडिअ लानो माथो होनो, ओंखायनो आङो दा माथोखौ सोनानैसो होनो गोनां जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे। बै नुहुरनायानो आरोना, बेखिनियावनो जादों जायगाया दांग्रिगाव होनो। बेखिनिखौ मोनबाय आरो हेल' लोगोफोर, जों दा जायगायाव मोनफैबाय। बेयाव जागासिनो एबसुनि कनफारेन्स आरो 28थि एबसुनि कनफारेन्स आरो जायगाफोर नायनानै आरो बेयो हाबजेननाय गेट। आं बारा भिडिअ लानो हायासै, बेनि थाखाय थांनाय फैनायनिल' भिडिअ लानाय जागोन, बेनिखायनो नोंथांमोना दा जोङो गिदिंबोफिनबाय प्रग्रामनिफ्राय। नोंथांमोननो मोसानाय मुसुरनाय प्रग्रामफोरखौ देखायनायनि थाखाय निमाहा बिबाय। मोनफैबाय दासो। साइकेला दिना साइकेल दंयाव। साइकेला नै मोजां दंना गैया नायनो र'। सकालनि मोननाय माल ना पाम्पफोरखौ नायनो र', सोरबा पाम्पगारान दोनबाय ना। थिगैनो दं ना बुस्थुया। न'आव थांसै, साइकेल गाबाय मोनाबाय, बाब्ला बिब्लि जाबाय। थांगासिनो दा साइकेल लाबाय, हारसिंसो जालांसिगोन आङो। मोनाबाय, बिस्रा लोगो दं मालाय। बिसोरा लोगो दं, आंहा लोगो गैया।
हारसिं आङो मोनाबाय गोजौ लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै दा आं न'आव थांगासिनो भिडिअखौ मोजां मोनोबा एसे लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो साबस्क्राइबफोर खालामना